हौवाया जेबो दाय मावाखैमोन बेयावनो नायहैनाय समावनो गावनानै गालांदों जोंहा हाजिरा फुजिरा मावाबा मोनजाया आंहाबो दा देहायाव उसुगा फिसालाबो सासे दङ खुलुमबाय प्राइम 24 हेडलाइन्सआव आं गासैखौबो बरायबाय आरो बे समाव दाख्लैसो जानानै थांनाय 8 डिसेम्बर 2020 मायथाइ मोनानि 7:30 बाजिसो समाव जोंनि धेमाजि जिल्लानि सिङाव थानाय सानजारि नोगोर सिमेन्सापुरि दलंगुरि गामिनि सासे सुबुंखौ नैबे नुहुरनाय मिसिन बिगोमानि थिनहरजानाय सासे दुथाङा बे दलंगुरि गामिनि सासे सुबुंखौ पिस्तलजों गावो जों बिनि सायाव नोंथांमोननो फारियै दिन्थिनो बिथांमोना मानो गावखो बेखौ नोंथांमोननो रेबें खिथानो जोङो नैबे भिडिअनि गेजेरजों नाजागोन मानोना नैबे जायगाया जाय जायगानिफ्राय बिथाङा फैदोंमोन 50 मिटारसो गोजान 50-60 मिटारसो गोजाननिफ्राय बिथाङा गावखौ भिडिअ खालामदों होननानै नैबेयाव थानाय सुबुंखौ पिस्तलजों गावफैयो जों नोंथांमोननो फारि फारि दिन्थिलांनो नाजानि दा बिथांखौ गावनाय जायगाखौ जोङो फारियै दिन्थिनि दाबो नैबेयाव बिथांखौ गावखांनायनि उनाव जाय बिथाङा बेयाव गोलैदोंमोन बेयाव दाबो थैया दङ केमेरा पार्सन बिथांखौ नैबे थैखौ मोजाङै जुम खालामनानै दिन्थिनो थाखाय साननै जाबाय थैया एसे राननो हमबाय थेवब्लाबो थैया दङ बेयाव थैया दाबो नुसारनानै दं आरो बेयाव गामिनि रायजो राजाफ्राबो दा दङ जों माखासे खोथाखौ जों बिदि भिडिअनि गेजेरजों मिथिना लाग्रोनि बिथाङा नैबे सिरिजों गाखोबोदों होननानै जोंनो खोन्थादों आरो बेजों जोङो भिडिअखौ नोंथांमोननो मोजाङै दिन्थिनो नाजाबाय जाय सुबुङा बेयाव 50 मिटारसो गोजाननिफ्राय फैनानै बिथांमोनखौ गाग्लोबफैनाया बेयो जोबोद गिदिर साननो गोनां मानोना जाय मिसिनखौ बिथांमोना बारहोजायि जाय जायगाया लामानि खुनु बेयाव लामा होननानै मोनसे लामानि थांलाय फैलाय लामानि खुनु बेयाव वार्डार गैया बेजों बिथांमोना फैयो नायनो हागोन नैबे दलंनि सिंजों जाय मिसिना फैया बे मिसिन फैयैनि जाहोनाव बिथांमोना बे दलं सिङाव JCB लगायनानै LNT लगायनानै बिथांमोना जावख'बाय थादोंमोन आरो बे जावख'बाय थानायखौ खोनानानै नांजाबना थानाय गामिनि सुबुंफ्रा खौरां लानो फैदोंमोन आरो खौरां लानो फैनो होननानैबो बिथांमोनजों रायलायाखै होनदों बिथांमोना खालि गोजौनिफ्राय नाहरदोंल'सोमोन आरो बेखौनो बिथांमोना गावसोरखौ भिडिअ खालामदों होननानै सासे मनरन्जन ब्रह्म होननाय थिकादार सुबुंनि दैथायहरजानाय दुथाङा बे दलंगुरि गामिनि सासे सुबुंखौ पिस्तलजों गावो दा बिथाङा गोब्राब देहा सोलेरारि गोब्राब जानानै दङ आरो बिथांनि देहाया दासिम मोजाङाव फैयाखै बिथांनि हाइटआ बर्तमान बे गारिखौ लांनो हानाय जिहेतु लांनो हानाय बे दलङा लांनो हानाय जिहेतु हाइट गैया गोजौआ मिलाया बिनि थाखायनो बिथांमोना बेयाव आयेननि बेरेखायै बिथांमोना बे हाखर जावनानै बेखौ बारहोलांनो नाजादोंमोन गावसोरो सिखाव खावनो नाजानायाव गुबुना खाथियाव थानाय न'खरा फैनायखौ बिथांमोना गावसोरखौ भिडिअ खालामदों होननानै बिथांमोना गाग्लोबहैदों बिनि सायाव नोंथांमोना बयबो मिथिगौ बे आयेनखौ गाव आखायाव लानाया जोबोद लाजिथावना बाथ्रा बेबो गावनि सुबुंखौ गावनाया खमसे खम बेयाव माबा मोनसे जाहोन दङब्ला सावरायजायोमोन रायलायजायोमोन गावजों गाव माबा मोनसे फोरमायलायजायोमोन बेखौ जोङो हास्थायदोंमोन नाथाय बे सासे दुथाङा डाइरेक्टयै सासे सुबुंखौ गामिनि सुबुंखौ बेबायदि गुलि गावनाया बेयो जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जादों दा जोङो मिसिनफोरखौ दिन्थिहैनि मा मिसिन आरो बियो बबेनिफ्राय लाबोदों बे मिसिनफोरखौ जोङो फारि फारि दिन्थिलांनि केमेरा पार्सन बिथांखौ फैनो थाखाय खावलायबाय बेयाव केमेराजों जिहेतु जुम खालामनानै दिन्थिनो थाखाय थाबाय बे गंथाम मिसिन बे जाबाय बेखौ जोङो जोंनि मिथिनाय बायदिब्ला अन्थाइ हुख्रेमग्रा क्रेसार मेसिन होनो बे क्रेसार मेसिना जोंनि सिमेन्ट कुवारिनि खर'आव जिहेतु अरुणाचल कुवारियाव बे मेसिनफ्रा गोबाव समनिफ्रायनो दंफैयोमोन दा बिथांनि खामानिया जोबनायलाय हयथ' बिथाङा बेजों लांनो नागिरदोंमोन आरो बेयाव लांनो हानाय
जिहेतु दलंनि हाइटआ मिलाया बे दलं हाइट मिलायैलाय बिथाङा हयथ' बेखौ जावख'नानैबाबो जिहेतु सरकारनि आयेननि बेरेखायै जावख'नानैबाबो बिथाङा बारहोनायनि सेस्था खालामदोंमोन मानोना सरकारा अर्डार होदोंबाथ' सानावबाबो बिथांमोना जावख'नानै बेखौ लांनो हागौमोन नाथाय हराव बिथांमोना जिहेतु सिलाय लालायनानै बेबायदि खामानि मावनाया बेसेबां जुक्ति आरो बिथांमोननि मेसिनखौ जों फारि फारि बे जाबाय क्रेसार मेसिन अन्थाइ हुख्रेमग्रा मेसिन होननानै जों मिथिनो मोन्दों आरो बेयाव बेबायदि गंथाम मेसिन बे गंथाम मेसिनखौ बिथांमोना बारहोनो थाखाय बेयाव सरकारनि आयेननि बेरेखायै रेलवे डिपार्टमेन्टनि बेरेखायै बिथांमोना बे रेलवे खुन्थानि खाथियाव गोथौ हाखर जावनानै बे गावनि मेसिनखौ लांनो नागिरनाया जोबोद गोरोन्थि जादों आरो लोगोसे बेयाव सासे सुबुंखौ गुलि गावनाया बे जोबोद लाजिथावना बाथ्राबो जादों थारैनो जोङो बे मेसिनफोरखौ नोंथांमोननो दिन्थिबाय आरो बे मेसिनखौ बारहोनो थाखाय बेयाव बिथांमोना गंनै एलएनटिबो बाहायनानै बे रेलवे लाइन बे दलंनि सिङाव गोथौ हाखर जावदोंमोन बेनो जाहैबाय नैबे एलएनटि बिथांमोना बैयावबो गंसे एलएनटि दोनहैदों बै एलएनटि हाखर जावदोंमोन बे एलएनटिजोंनो हाखर जावदोंमोन आरो नैबे एलएनटिजों हाखर जावदोंमोन दा बाथ्राखौ जोङो बेखौनो मिथिबाय बे मेसिनखौ बारहोनो थांनायाव बिथांमोना जोबोद लाजिथावना खामानि मावदों मानोना जाय बिथांमोना न'नि साखाथियाव थानायलाय बिथांमोना बेयाव खामानि सोलिबाय थानायलाय माबा मोनसे जादों नामा बेखौ जिहेतु गोजाननिफ्राय नायहरनाय सुबुंखौ जे डाउट खालामनानै सन्देह खालामनानै पिस्तलजों गावहैनाया जोबोद गोरोन्थि जादों बेखौ जोंनि गासैबो बर' सुबुंनि दैदेनगिरि माहारियारि आफादफ्रा थाबैनो बिसारखौ लानांगौ आरो तदन्त खालामनानै जाय बिथाङा बेबायदि गाज्रि हाबाजों लोब्बा दङ बिथांखौ दायनि साजा होनांगौ होननानै जोङो दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों फोरमायो आरो बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा मा नागिरो बेखौ जों मिथिना लानि मानोना बेयाव जोङो सासे सुबुंखौ लोगो मोनदों आदैया बबेनि आं बे गथ'नि बिफा नों गथ'नि बिफा जाय गावजादों बडा बसुमतारिनि नों बिफा ओरैनो बे जाथायाथ' जानानै थांबाय दा मा बुंनो सानो नोङो माबायदि जाजानो लुगैयो आङो दा बर्थमान जोंनि हारिनि गेजेरावनो गावजों गाव अनलायनानै आंनि गथ'नि ट्रिटमेन्टफोरखौ मोजां जानायखौ नाजायो दा जाय बिथाङा जिहेतु सिलाइजों गावदों बे बिथांखौ मा खालामनांगौ होननानै बिथांखौ नांगौ मा लुगैयो बिथांखौ हमनो हायोब्ला आं लुबैनाय मथे बिथांखौ हमनांगौ ओमफ्राय साजा होनांगौ आरो गामिनि सुबुंनिफ्राय जों मिथिनो आदानि मुङा मा मुं आंना सहेन गयारि आरो गामिनिनो आं दैदेनगिरि मा बिमानाव दं आङो गामिनि आफादगिरि जिहेतु नोंनि बे गामियाव सिगांफोरबो माबा बेबायदि जाथायफोर जाखांबाय नामा बे लामानि गेजेरजों बे लामानि गेजेराव मोनसे जाथाय जालांदों इसा बियायं फिसाला सासे गथ' मास मोनथामसोनि सिगाङाव एक्सिडेन्ट जाखांबाय बे लामायावनो बेनि उनावबो आरो दिनै बिना दायाव जोंहा बे फंबायखौ बिथांमोना बिना दायाव ओरैनो हन्डेक साननानै जे बेफोरबायदि सिलाइजों गावनाया अजुक्ति जादों जों मोजां मोनाखै दा मा हास्थायो नोंथांमोना जिहेतु बे सासे सुबुं दुथाङा जे गावदों बे सुबुङा सोरनि मानसिमोन होननानै नोंसोर दा मिथिनो मोन्दों आरो बे मेसिनफ्रा सोरनिमोन जोङो मोनथिनायाव जोङो नै मनरन्जन ब्रह्मनि होननानै मोनथिनाय मोन्दों नाथाय जोङो बिथांखौ सेहेराबो नुवाखै बा लोगो मोनलायाखै नामखौल'सो खोनादों मनरन्जन ब्रह्मनि ना आरो दा नोंथाङा मा लुगैयो जिहेतु सासे सुबुंखौ बिना दायाव गुलिजों गावबाय दाबो बासिनानै दं थैहां बरबहां बिथांखौ जोंनो मोजाङै मोजां जोंनो नांफिनगौ आरो जोंनि बे जाथुनाखि जोंहा बे फंबाया अबस्थाया जेरैबायदि जाना दं बिथांखौ जुदि मोजां जानांगौ होननानै जोङो दा हास्थायबाय दङ जों रायज्लायबाय दङ आरो दा बे दुथांखौ मा लुगैयो दुथाङाथ' गावदों बे दुथांखौ लानाय थाबैनो हमनो थाखाय
जोङो हांख्रायदों जायखिया हमनांगौ साजा होनांगौ गोबां माने बिदि बिना दायाव गावग्रा मानसियाथ' गोबां साजा थोजासे साजा होनांगौ बिथांखौ बेबायदि आरो बेबायदि गोजोननाय थाबाय जाथाय बेथ' जोबोद लाजिथावनाबो गावनि गाव गेजेराव जादों मनरन्जन ब्रह्म बेबो सासे बर' सुबुं आरो लोगोसे नोंथांनिफ्राय नोंथांनि मिथिनायबा बे गारिया मनरन्जननि नामा बिथांनिनो होननानै मिथिदों बेयाव बोसोरनै बोसोरथामसो जाबाय हाबफैनानै थानाया बेयाव जोंनि बे सेरें प्रेसार माने अन्थाइ दैमायाव बिथांमोना अन्थाइ सौनानै बेयाव बेफार मावदोंमोन डिब्रुगड़आव लाङो मालखौ बेनिफ्राय बिथांनिनो होननानै मिथिखायो जोङो नाथाय दा लांनो फैनाय सुबुंफोरा माखासेफोरा बुंदों बिथांनि नङाबो होनो दुथांसोमोन नामा आरो बे कमिसननि थाखाय फैदोंमोन होनना बुंदों बिथाङा दा बे बिथांमोना बिथांनि मानसि नङाबा बे गारिखौ लांनो थाखाय बे समाव बेसेबां नों फोथायगोन बेखौथ' बिसोरो जावखुमादों हरावसो जावखुमायो बे मनरन्जननि दैथायहरनाय सुबुं नङाबा बे मेसिनखौ माब्रै लांगोन बियो बिथाङा दा जों डिटेलखौ मोनाखै बे गामिनिफ्राय रावबो सुबुङा बे खामानिबो मावफायाखै बेयाव मिथिनो गोनां बेनिखायनो बिथांमोना जोंनि बे गामियावबो माने जेबो खबर होआखै बे सानब्रै सानबासो जाबाय दोनफैनाया नाथाय जावखुमाबाय थादों नाथाय बै गावजानाय गथ'फ्रा बेखौ साफायदों बा माबा मोनसे होननानै दाउट खालामनानै गावदों बेबायदि नङामोन बिथांमोना फिल्मसो नायो बेयाव थाखाबाय थायो जिरायबाय थायो बिथांमोन गैयाबाबो जिरायबाय थायो बेलेग दिनावबो थाखाबाय थायो बे दखान खाथि बिथांमोना बेसे बैसोनिमोन बे गावजानाया बिथाङा गावजानाया 38सो जाबायमोन खोमा बैसोनि ओमफ्राय बिनि फंबाय दंमोन ओमफ्राय गामिनिनो सासे दंबावोमोन साथाममोन गथ'फ्रा उदै गोजा खामानि मावनानै जाग्रा बिथांमोना दुखिया गावजानायनि सुबुंनि न'खराथ' जोबोद दुखिया दा माइयाबो हास्लाबनो दं फिसालाफ्रा बेयावनो थाहैजोब्बाय दा बिफा बोराय दं बिफा बोराया बिसोरा मा मावनो रां रुफा गैया दा बेबायदि आरो बेनोमोन बिथाङा बिना कारनाव सन्देहआव बे खामानिखौ मावदों रायजोफोरनि मिथिनाय बायदिबा आरो गोबाव समनिफ्राय जों खौरां लानानै मिथिदों जिहेथु मनरन्जन ब्रह्म सासे बिजनेसमेन बेपारि बे बेपारिनि दुथाङा बे जाथायखौ खालामदों मानोना बे मनरन्जननि बिबानाव थानाय जितु गारिनि साबिखौ बिथाङा बोरै मोननाय बिथांनि सुबुं नङाब्ला आरो बिथांनि इन्जिनफोरखौ बोरै दांनो हानाय बेहा मोन्थाय दं बेनिखायनो जों बयबो मिथिगौ बिथांनिनो सासे दैथायहरजानायमोन आरो बिथाङानो बे खामानिखौ थिनहरदोंमोन बेखौ जोङो हमनो हायो आरो नोंथांमोनाबो बाथ्राखौ मिथिगोन मानो होनबा जों बयबो मिथिखायो जे बे दुथाङा बेबायदि गाज्रि हाबा मावनायखौ बेनिफ्राय केमेरा पार्सन बिथांखौ खिन्थाबाय बे दलं बे सिङाव जावबाय थानाय सुबुङा बै गोजानाव जिहेतु दलंनि रुगुं बारनानै 50-60 मिटारसो गोजानाव बिथांमोनखौ गाग्लोबहैदों बे जोबोद लाजिथावना जोङो बे समाव बिथांनि न'खरनि अबस्थाखौबो देखायनो नाजागोन बे न'खरा माबायदि आरो न'नि अबस्थाया माबायदि बे जाथाय जानायनि जायगानिफ्राय बिनि न'आबो बिदिनो 50-60 मिटारल' गोजान दा बे 50-60 मिटारल' गोजान न'खरनिफ्राय फैनानै बिथाङा नैबे जायगानिफ्राय गाज्रि सुबुंजों गाग्लोबजायो दा बे न'खराव जों थांनि बिथाङा बे समाव बे साखाथियाव खामानि सोलिबाय थानायखौ नायनो बेहाथ' गोसो जागोन बयबाबो गोसो जागोन बेनिखायनो बे समाव बे फैदोंमोन दा जों बे न'आव हाबनानै माखासे बिथांनि थासारिफोरखौ दिन्थिनि दा जोङो बे समाव बडा बसुमतारी जाय सुबुङा जोखोम जानानै दं आरो जाय सुबुङा सासे दुथांजों गावजानाय बे न'खरनि हालादा बेबायदि जोबोद थासारिया गाज्रि मानोना बिथांमोना हाजिरा मावनानै जाग्रा सुबुंमोन बे समाव बिथांनि न'खराव जों न'खरनि सोरबा सासे सुबुंजोंबो बिफाजों सावरायखांबाय आरो गामिनि सोरबा सासे सुबुंजों जों सावरायबावनो नाजागोन आदाखौ गिबियावनो बरायबाय आरो गामिनि ना औ गामिनि आङो एसा जेनेबा नैबे जाहैबाय दाख्लैबावैसो जाथाय जालांदों बिनि आङो बिमायनि फिसाला आरो आङो बे दाख्लै जाथाय जानाया आंनिनो बिदामोन जेनेबा औ बिमायनि फिसाला आरो आं बिदा फंबाया जाहैबाय जों फरियालनिनो दा माने जाथाय जाहोजानायनि गुबै मालिकनि नामखौ मिथिगोन ना मिथिया नोंसोर दाथ' बेनो जोङो बेयाव जों जेनेबा रियाखौ होननानै बयबो सानोमोन दै बेयाव माने जों माने
आगोलाव जों बिनि हौवाखौ मिथियामोन आरो जेनेबा रिया ब्रह्मनि जोङो जायबा बिसोर जे बिनि हौवा सामि हिनजाव। औ अ, जेनेबा बिनि बिसि- सामिनि नामखौ आं बिसि मिथियामोन फिसाय होनना मिथियामोन। बिसि फिसायखौ मिथियो नाथाय बिनि मुंखौ मिथियामोन मिथियामोन बयबो मिथियोमोन जे रियानिल' होननानै नाथाय जोङो माने मिथियै समाव दाख्लैबावै जोंहा बिथांजोखौ माने माने बिनि नामाव बुंनाय जाबाय बेखौ माने रायजोफोरा माने गलथि दासानसै निमाहा होबानो जाबाय बिथांजोखौ जे जाहाथे बिनि नङानो जोंहा बिनि सामिनिसोनो माने बिनि हौवानि आरो माने बिनि हौवानि नामखौ मिथिगोन ना मिथिया दा दा मिथिदोंना मिथियाखै दाथ' मिथिबाय जेनेबा मनरन्जन ब्रह्म होननानै दा औ मनरन्जन ब्रह्मआ बिथाङा दा माने जेनेबा जोंनि दुखुथिया न'खरखौ जोंखौ नायफिननांगौ मानो होनबा जोंहा न'खराव जेबो गैया हाजिरा मावनानै जाग्रा जोंनि थाखाय बिथाङा एसे जोंखौ मदद खालामबा जोंनि थाखाय मोजां आरो जायबा गुलि नांजानाय बिथाङा डिब्रुगड़आव दंमोन डिब्रुगड़निफ्राय हायैनि थाखाय जोङो तिनिहराव लांबाय बिथांखौ माबायाव गुवाहाटियाव दा गुवाहाटियाव बिथांखौ लांदोनो थेवबाबो जोंहा डिब्रुगड़आव आसाम मेडिकेल कलेजाव हायैनि थाखाय गुवाहाटियाव ट्रेन्सफार लांनाय ट्रेन्सफार खालामबाय बे समाव जिहेथु नोंथांमोना सहाय होजानो लुगैदों औ दा बे दुथाङा औ बिनिनो मानसिमोन होननानै नोंथांमोना फोथायनो फोथाया दाथ' जोंनि साननाय मथेबाथ' बिथांनिनो होननानै सानथावथाव मानो होनबा बे दुथांनि नामफोरखौ नोंथांमोना मिथिबाय नामा बेखौथ' मिथिथ'वाखै आरो मा जिहेतु दासिम पुलिस आरो दैदेनगिरि बिथांमोना नोंसोरजों सावरायनाय जादों औ मा होनना फोरमायदों नोंथांखौ? दाथ' बुंदों आरो जेनेबा बुंदों जेनेबा माबा जोंनि आफादनि मानसिफोरा जेनेबा बिथाङा जेनेबा थिनहराखै बेफोरबायदिथ' खालामनो होआखै बेफोरो माने सोरनिबा एसे एनै रांफोर लानानै खिजानि मावदों खोमा बेफोरबायदि जादों आरो माने बुंदों आरो माने नाथाय जों साननाय मथे फोथायोना फोथाया जिहेथु जा बिथांनि मालखौ बेबायदि आंनिबाथ' माने जायबा जायबा इन्जिन दंफैयो बेयाव बे बुस्थुनि नङाबा आरो जों माने बेखौ बेलेगा जे फैनानै बेखौ बिदि जाथाय खालामफैगोन बेखौ जों मानिया आरो माने मानो होनबा जों अनेक बोसोराव थानानै मालाबाबोथ' सोरबा बेफोरबायदि जाथाय बिदि सोरबा रिभल्भार लानानै गावलायनायथ' नुफेराखै आरो बेफोरबायदि मालाबाबो जाफेराखै मानो होनबा बियो माने जायबा बुस्थुखौ लांनो फैदोंमोन बे लांनो हायिनि थाखायसो बेखौ जाथायखौ मावदों होननानै जों सानो आरो माने दा बिनि गुबै दायनिगिरिया दायनिगिरिया जायबा दाय मावदों बेयावलाय साजा मोननांगौ जोंनि थाखायबा बेयावलाय ओमफ्राय आरो जे दैथायहरग्रा जाय बिथाङा बेयाव बेखौ लांनो थिनहरनाय बेखौ मा होनगोन नोंथांमोना आंनि मथेबा बिथाङाबो बैखौ जेसे जोंनि बेयाव दा जि सास्ति मोनदों जा दुखिया न'खरा जों बिथांखौ माने जोंखौ नायहरथों होननानै आं खावलायहरो बिथांखौ आं माने बिथाङा थिनहराबाबो जों माने जोंनि दुखिया होननानै जोंनि न'खरखौ नायहरगोन होननानै आं बिथांखौ खावलायहरनाय जायो बिथांनि जिथु गारि जेनेबा मेचिन दंफैयो बेखौ बारहोनो थांनायावनो बे जाथाया जादों नालाय बिबानाथ' बिथांनि दङ बिथाङा दङ दा बे समाव नोंसोरनाथ' जिहेतु अबस्थाहीन बे साननैयानो दिनै सानथामानो जानोसै बे समाव नोंसोरखौ सोर मदद होदों आरो जोंना बे समाव जोंखौ गिबियावनो मदद होनाया जोंना जैमल सारानो होदों बिथाङा जोबोद दाबो जोंखौ मदद खालामगासिनो बिथाङा आरो बेजों लोगोसे जोंना दा जेसे जोंनियाव सानजारि नोगोराव जेसे जोंना आफाद दङ NDP हक जोंना BLTP हक जोंना एबसुफोराबो गासिबो जोंनि जेसेयाव माबा दं जों पन्सायतनिफ्रायबो बिथांमोनाबो जोंखौ मदद खालामदों जों बिसोरखौ मुगैया जोंनि थाखाय बिसोरो मदद खालामदों जों जोबोद मोजां मोनदों एबसुनिफ्रायफोराबो बिराद खस्थ'खौ खालामदों बेसोराफोरा जों बिनि थाखाय बिराद साबायखर जों बिराद मोजां मोनदों आरो जा दाख्लैबावैसो जि जाथाय जानायनि जोंहा बे बडा बसुमतारिनि बेनि बिजिया देहा गाज्रि बिथांजोखौबो बिथांमोना माने दाख्लैबो जेनेबा जोंथ' मोजां रायज्लायजेननाय खोन्थानायबो जायाखैमोन जेनेबा जोंना बे बाजैया जोंना देहा गाज्रि दा बिथांजोखौ जोंनि एफा दुखिया न'खरखौ जोंहा रिया आब'नि फिसाय मनरन्जन जोंहा ब्रह्मआ जोंना बिथांजोखौबो नायनो हागोन बिनि देहाया गाज्रि बिथांजोआ बिराद दुखु जाना दं बाजैया जोंहा बाजैखौ नायनो हागोन नैबेनो जोंहा बाजैया मोदोम गाज्रिनाय बिथांजो देहा प्रब्लेम आंनि हौवाया जेबो दाय मावाखैमोन बेयावनो नायहैनाय समावनो गावनानै गालांदों जोंहा हाजिरा फुजिरा मावाबा मोनजाया आंहाबो दा देहायाव उसुख आंहा फिसालाबो सासे दङ नायहरनांगोन बिथांमोना गासिबो साबायखर होनांगोन गासिबो नायहरनांगोन मदद खालामनांगोन जों हाजिरा फुजिरा मावाबानो जों मोनजाया दिनै आंहा फिसाला सासे दं आंहाबो देहायाबो उसुख गासिबो मदद होनांगोन दा जोङो मिथिबाय आरो गामिनि रायजो राजाफ्राबो मिथिबाय थांनाय समाव जिहेतु बेयाव बे खामानिखौ गोबाव समनिफ्राय सालायदों बेयाव रिया ब्रह्मनिसो नाम गोदोनिफ्राय ओंखारबोबाय थादों जेब्लानिफ्राय बेयाव हाबफैदों जोंबो मिथिगौ आरो दा
दासो बिनि जिनि जाहोना बा बे मालिकआ बिनि मालिकनि गुबै जों थंखौ मोनबाय मानोना मनरन्जन ब्रह्म बिथाङा सासे थिखादार बिथांनि मेसिनखौ सोरबा मिथियै आरो मिथिनाय जुदि बिथांनिनो जागोन बेखौ जोङो फोथायनो गोब्राब जादों मानो होनबा सोरनिबा बेबायदि मेसिनखौ हथारै फिसा फिसौ मेसिनबा सोरबा सुबुङा थाबैनो थिखांना लांनो हागोन खिन्थु बेखौ सम्भब जाया मोनसे क्रेसार हाजार हाजार कुइन्टेल उजननि वेटनि बुस्थुखौ सिखावा बेबायदि बे जायगानिफ्राय लांनो हागोन ना गोरलै नङा बेनिखायनो जोङो फोरमायदों आरो खावलायदों जिहेतु जियानो जायाथों मानो जोङो गावजों गाव बेबायदि जिहेतु मावलायनाया जोबोद लाजिथावना बाथ्रा बेनिखायनो दिनै बे दुखिया न'खरनि सुबुंखौ बेबायदि खालामनानै गोजोनै जों रावबो थानो हानाय नङा मानोना बे जोबोद दिनैनि दिनाव लाजिथावना बाथ्रा आरो बेखिनिखौनो जों फोरमायबाय जोंनि प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों जोबथारनायाव बे थासारि न' जाय बायदिया दैलि हाजिरा मावाबा थांनानै थानायाव बोथिसे ओंखामाव जोबोद खस्थ' जायो बेफोरबायदि सुबुंखौ जुदि गाज्रि सुबुङा आरो बुजिनायानो जाथों बुजियैयानो जाथों बिथांमोना बेबायदि खामानि मावनाया जोबोद जोंनि थाखाय माने खाफाल गाज्रि होननांगोन बेखिनियानोमोन दिनै प्राइम 24 हेडलाइन्स बिजोंनि गेजेरजों मानो जादोंमोन जाथाया आरो मानि थाखाय जादोंमोन बेखौ नोंथांमोननो बे बिजोंनि गेजेरजों फोरमायबाय गोजोन्थों प्रथमे निखिल बर' ছাত্ৰ সিমেন আঞ্চলিক নিখিল বৰ' ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা সকলো সাংবাদিক বন্ধুসকললৈ প্ৰথমে অভিনন্দন জনালোঁ যে আমি সেইটো যিখিনি আমাৰ চিমেণ্ট চাপৰি অঞ্চলত আমাৰ বা চিমেণ্ট আঞ্চলিকৰ আণ্ডাৰত যিখিনি ঘটনাটো ঘটিলে তাৰ ওপৰত আমি নিন্দা দিছোঁ ধিক্কাৰ দিছোঁ যে যিখিনি আৰু যোন কালপ্ৰিটে সেইটো ঘটনাটো কৰিলে তেখেতক অতি শীঘ্ৰে সোনকালে কৰায়ত্ব কৰি উচিত শাস্তি দিব লাগে বা বিহিব লাগে বুলি আমি আমাৰ চিমেণ্ট আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা সেইটো আমি অনুৰোধ জনালোঁ চৰকাৰলৈ সেইটো সন্দৰ্ভত আমি যে চিমেণ্ট আঞ্চলিক নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থাৰ তৰফৰ পৰা সেইটো আমি সুসন্ধানটো ওলাব পৰা নাই গতিকেলৈ সেইটো যিখিনি সংগঠিত হৈছে সেইটো অলৰেডি আইনৰ হাতত আছে বা আইনৰ ওচৰত সেইটো গৈছে গতিকেলৈ সেইটো আমি আমাৰ চিমেণ্ট আঞ্চলিক চিমেণ্ট থানাৰ পৰা সেইটো অচি ছাৰৰ পৰা আমি টোটেলি সেইটো আমি ক'ৰ পৰা কি হৈছে কি নহৈছে সেইটো সুসন্ধানটো ছাৰৰ পৰাও পাব বা আমি নিশ্চয় ল'ম আৰু আমি ইতিমধ্যে গাঁৱৰ ৰাইজৰবিলাকৰ লগত সোমাই পেলাই ক'ৰ পৰা কি হৈছে কাহানী সেইবিলাক আমি তদন্ত লৈ আছোঁ ইতিমধ্যে আমি ক'ৰ পৰা কি হৈছে কি হোৱা নাই সিমানখিনি আমি সুসন্ধান ওলাব পৰা নাই আমি এই যে আমাৰ এৰিয়াত যিহেতু হৈছে গতিকেলৈ সেইটো যোনজন কালপ্ৰিটে কৰিছে তাক অতি শীঘ্ৰে কৰায়ত্ব কৰি উচিত শাস্তি বিহিব লাগে বুলি আমাৰ তৰফৰ পৰা আমি সদায় চৰকাৰক আমি দাবী সেইটো বিষয় লৈ আমাৰ মানে কোনো এটা আমি ইনফৰমেশ্যন পোৱা নাই সেইটো বিষয় লৈ সেইটো সন্দৰ্ভত আমি একো ক'ব নোৱাৰোঁ